दिनै जोंनि गेजेराव 60 थानाय मानसिफोराबो सासे सोद्रोमा सासे चेयारमेन जादों जों बेयाव लाजिनांथाव बाथ्रा बे काउन्सिला 60 एरियानि मानसिनि थाखाय नङा बे नन 60 एरियानि मानसिनि दिनै जोङो नोलोबारि ख्रिस्टि भबननि सिङाव जोंनि UBPF धेमाजि डिस्ट्रिक्ट UBPFनि सदबांसाखौ जोङो दिनै लाबाय गिबियावनो आङो धेमाजि जिल्लानि गासै रायजो राजा बिथांमोन आरो जाय सोद्रोमाफ्रा जोंनि दिनैनि बे सदबांसा लानाय सानाव नुजाथिफैनो हादों आलासि महरै बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय जोङो थांनाय जुलाइनि 20 अक्ट'आवनो जों धेमाजि जिल्लायाव इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन आफादखौ जों दाफैदोंमोन आरो जोंहा कनस्टिटिउन्सि लेखा संबिजिर लेखा जोंहा समायखिरा लानाय मोनसे थायो बे हिसाबै दिनै जोङो 21 आगस्टआव जोङो दिनैनि बे धेमाजि जिल्लानि जा इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों दिनै समायखिरा लाहोनानै दिनैनिफ्राय फुल फ्लेजेड खामानि मावनो हासिगोन आरो बिथांमोनखौ जों बे सदबांसानि गेजेरजोंनो जोङो खावलायखाबाय जे बिथांमोना दा बे जिल्लानि गासैबो आनसलिक कमिटिफोरखौ दाफुंनानै रायजो राजाफोरजों गामि गामि थांनानै एवारनेस खालामनाय गासै खोथाफोरखौ जों दिनै सावरायखाबाय इयुनावबो जोङो सावरायलांनो नाजागोन जोङो दासिम बुंनो थाङोब्ला गिबिथ' कामरुप मेट्र' बेनिफ्राय कामरुप रुरेल नर्थ कामरुप नलबारि बरपेटा गलाघाट बेनिफ्राय लखिमपुर ओमफ्राय धेमाजि जोंहा नगावआव जोंहा 26आव दङ मरिगाव दा जों गासैजों हाइलाकान्दि करिमगन्ज बिराद फुल सापर्ट बयबो रंजादों जों फैनायखाय आरो रायजो राजाफ्रा मोनसे खोथा आरो बुंबावदों जे नोंथांमोना ओंखारनायखायसो दिनै UBPF बिथांमोननि लिडार BKWCनि लिडारफ्रा जोंखौ खबर लाफैदों लामा दामा जासिफैदों जे बोले बाथौ थानसालि माबाला लामा ला बेफोरबायदि बुंफैनायखौ जों नुनो मोन्दों जों रंजानाय मोन्दों नोंथांमोननि बे नाजानायाव बिथांमोना जे मेगन खेवदों बे खोथाखौ रायजोफ्रा बुंदों आरो बेनिखाय बिथांमोना जोंनि जा मोजां खामानि मावनाय जोंनि जा मावनाय दांनायखौ मोजां मोन्दों बिराद फालो फालो फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों बयबो जिल्लायाव जोंखौ लिंहरगासिनो शिबसागरावबो लिंहरगासिनो बेबायदि गोबांथ' नाजानो गोनां जों जायाखै जों खायसे जोंहा मोनसे प्लेन एन्ड पलिसियाव जोङो स्ल' एन्ड स्टेडिजों जों थांबाय थादों जोंनाव बे दाफुंनाय हाबाफारियावथ' जों रायजो राजाफोरखौ दुसिनानै लाब गैया जों थांजोबनोबो हायाखै बयबो रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होगासिनो दङ हेफाजाब होगासिनो दङ बेनिफ्राय गिदिर जा इन्टेलेक्सुयेल बर' इन्टेलेक्सुयेल आसामनिमोन जा बाहेरायाव थानाय बर'फ्रानो जा जों खबर लाहरदों जोंखौ फन खालामहरदों आरो जोंखौ बरायदों नोंथांमोनानो एकमात्र मोनसे आफाद BKWCनि बाहेरायाव दा जा थालांनाय बर' हारिनि जेंना बे जेंनाफोरखौ नोंथांमोनासो सुस्रांनो हागोन बेबादि खोथा जोंनो एडभाइस हरदों बे एडभाइसखौ जों बरायदों जों बिराद गोजोननाय मोन्दों जोंखौ बिब्दि बरायनायाव सरकारखौ खावलायनाय माने दा बे इलेक्सन जायैनि बेलायाव जों एसे लाजिनांथाव जादों मानो होनब्ला जों समानै जोंहा बड' पिस एकर्डआव बिटिआरजों जों BKWCजों जयै सिगनेटरिमोन नाथाय बिटिआरआ अलरेडि इलेक्सन जानानै सरकार सालायगासिनो दङ खिन्थु BKWCआ दिनैसिमबो इलेक्सना गोजाननि बाथ्रा भिलेज नटिफिकेसन आरो कनस्टिटिउन्सि नटिफिकेसनखौनो दिनैसिम क्लियार खालामनो हायाखै बे क्लियार खालामनो हायैनि जाहोना बे BKWCनि मेम्बारफोर आरो UBPFनि सोद्रोमाफोर बिथांमोना गभर्नमेन्टजों थोंजोङै रायज्लायनो हानाय खाबु मोनो जों बिथांमोनखौ खावलायगोन जे बिथांमोना जुदि बेफोरबायदि खामानियाव जुदि गोब्राब मोनदोंब्ला जों दा गोजानै जाजानाय UBPF जोंनो हगारना हो जों सरकारजों रायज्लायगोन सरकारखौ नारसिनगोन जों थाबनो इलेक्सन नांगौ मानो होनब्ला उइदाउट इलेक्सन इन्टारिम बडियाव मालाबाबो जों थोजासे थाखा फैसा मोननो हाया आरो बे काउन्सिला दिनै दं गाबोन गैया गभर्नमेन्टआ गोसोबादि बे काउन्सिलखौ सालायो बेबायदि नोंथाङा मा गाज्रि कमेन्ट होग्राफ्राथ' मा होनोमोन जाय गाज्रि बिसोरसो गाज्रिखौ नुहुरो नालाय गतिके जोंनि कमेन्टआ जोङो टु दा पइन्ट जों लेखाजों जोङो
अथेन्टिकेलि जोङो रिप्लाइ होयो जोंनाव अथेन्टिक दङ नोंथाङा सोंनाय बायदि गोबां मानसिफोरा गाज्रि कमेन्ट होयो नाथाय बिथांमोना नलेज गैया BKWSनि सायाव नलेज गैया BKWSनि गेजेटनि सायाव नलेज गैया BKWSनि आयेननि सायाव बिथांमोना नलेज गैया जाय नलेज गैयिनि थाखाय BKWSआ मोनसे 6 सिडिउलनि बाहेराव थानाय मोनसे काउन्सिल दिनै जोंनि गेजेराव 6 सिडिउलाव थानाय मानसिफोराबो सासे सोद्रोमा सासे चेयारमेन जादों जों बेयाव लाजिनांथाव बाथ्रा बे काउन्सिला 6 सिडिउल एरियानि मानसिनि थाखाय नङा बे नन 6 सिडिउल एरियानि मानसिनि थाखायसो दा बेबायदि खोथायाव दिनै जोंनि चेयारमेन अनिल बसुमतारिया कार्बि आंलंनि दिनैसिमबो भटार बेबायदि मानसिया माबायदि BKWSआव चेयारमेन जाखो बे खोथायाव जोङो माने बुंनोबो जों माने लाजिनाय मोनदों आरो बेबायदि बाथ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा BKWSनि बिथां EMGM बिथांमोना मोनथियोना मिथिया आं मिथिया किन्तु बिथां अनिल बसुमतारी बिथाङा चेयारमेन जानो मोननाङामोन एज पार एक्ट मथे कन्स्टिटिउसन मथे बिथाङा चेयारमेन मासिखौ मोननाङामोन EMबो मोननाङा GMबो मोननाङा बिथाङा आउट अफ BKWSनि मोनसे कन्स्टिटिउसन बायदिब्ला आरो BKWSनि आन्दाराव बोरै जानो बेयो 6 सिडिउल एरिया काउन्सिल बेयाव एक्टआव लिरनाय दङ 6 सिडिउल एरियाबा बे BKWSनियाव गोग्लैया बिथांमोना कन्स्टिटिउसनखौ फल' खालामाखै नामा बे ओंखारदों आरोखि नामा एक्जेक्टलि कन्स्टिटिउसन फल' खालामाखै दाखालि जों रनज पेगु दाङरियाखौबो निउसनि गेजेरजों फोरमायहरदों जे नोंथाङा एसे कन्स्टिटिउसनखौ फल' खालामनानै जोंनि BKWSनि सोद्रोमाफोरखौ एसे नायगिदिं नोंथाङा बिजिर नोंथाङा सासे ट्राइबेलनि मन्थ्रि बे हिसाबै नोंथांनाव पावार दङ नोंथाङा नायबिजिरनो हायो दा बिदि खोथा होननायाव दाखालि BKWSनि डिपुटि चेयारमेन बे अनिल बसुमतारीनि खोथा होननायाव आंखौ हिन्दी सिनेमानि नायक सिनेमाखौ नायनो होदोंमोन जे नायक सिनेमायाव माबादियै अनिल कापुरखौ जोङो माने सानसेनि थाखाय मन्थ्रि बानायदोंमोन नोंथाङा बेखौ नायनानै ला अब्लानो अनिल बसुमतारीखौ चेयारमेन बानायनाय खोथाखौ नोंथाङा मोनथिगोन होननानै आंखौ लाजि फोनांनो नाजादोंमोन नाथाय बिथाङा मोनथिया हिन्दी सिनेमाया मोनसे काल्पनिक गेजेरजों जोंनि धेमाजि जिल्लानि बर' रायजो राजाफोरखौ आंनिफ्राय मोनसे गोरबो गोसोनिफ्राय हामलायनाय जासिनाय थाबाय दिनै जोङो नोलोबारि ख्रिस्टि भबननि सिङाव जोंनि UBPF धेमाजि डिस्ट्रिक्ट UBPFनि सर्ट बांसाखौ जोङो दिनै लाबाय आरो आंथ' बारा गोबाव बुंनो सानला खारन जोंनि जि नेहाथारि मेरुनि आरो दंबायो जोंनि प्रेसिडेन्ट मेरुनि बिथांमोना नोंथांमोनजों मोजाङै रायज्लायगोन बा मोजाङै बुजायलांगोन खिन्थु जोंनि समायखिरा लाखांनायनि उनाव दिनैनिफ्राय जोङो जोंनि UBPF आफादनि माखासे खामानि दङ जेरैहाय जोंनो मोनफ्रोमबो समस्थियाव जोङो माखासे लेङाइ समस्थियाव जों लेङाइ माखासे जोंनि दाला हिसाबै जोङो दानो गोनां जागोन दा बेखौ आनसलिक वाइसआव जोङो आनसलिक दल आनसलिक आफाद दाहैनाय जागोन दा बे बेलायाव आङो धेमाजि UBPFनि प्रेसिडेन्ट जानानै रायजो राजाफ्रा बे बेलायाव जोंखौ सहाय होगोन होननानै आं आसा खालामो रायजो राजा दा समाव जोङो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुगनि रायजो राजानिफ्राय बिराद सहाय मोनदों खारन बेखौ दिनै नोंथांमोना मेडिया नोंथांमोना गावसोरनो नुनो मोनदों दा बे बेलायाव आं बुंला खारन बयबो नुखानाय नोंथांमोनहा नुखानाय